हाय लोगोफोर, आंनि जे नेचारेल लाइफ इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाग्रोबाय। दिनै जों सोलोंगोन काटनि हिसाबखौ माबायदियै खालामो एबा बाटाम होननानैबो बुङो आरो तक्ताबो थायो। जायखिजाया बाटामानो जा तक्तायानो जा बिनि हिसाबखौ माबायदि खालामो दिनैनि भिडिअ आङो फोरोंनो लादों। जायफ्रा रोंखायो नोंथांमोननि थाखाय नङा, जायफ्रा एसेबो रोङा गुबुनजों थगायजायो बिथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोदों। जायफ्रा रोङा नोंथांमोना फार्स्ट टु लास्ट नायलांगोन होनना आङो आसा खालामबाय थाबाय। आं मोननै ट्रिक्सजों फोरोंगोन। मोनसेया जाबाय लिरनानै आरो मोनसेया जाबाय डाइरेक्ट मबाइलजों। नोंसोर बबेखौ मोजां मोनो गावबा गाव चइस खालामनो हागोन। थुदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायजेननोसै। आङो फर्मुलाखौ होग्रोनो सानबाय। बे फार्स्ट फर्मुलाया जाबाय ए इन्टु बि इन्टु सि। ए सानजाब बि सानजाब सि डिभाइड टु डिभाइड 144 दे बियो 144 ए इन्टु बि इन्टु सि डिभाइड 144 बे जाबाय काटनि फर्मुला। दानिया जोङो मेथ्सआव थांसै। मेथ्सआव थांनायनि सिगां मोनसे सावगारि आखिग्रोनो। हमना ला बे गंसे बाटाम। दा नैबे लावथाइ एबा गोलाव बेयो बेसेबां 12 फुट। एफटि होबाय आङो 12 फुट। नैबेनि गोलावा 12 फुट आरो नैबे रोजाया 3 इन्सि। नैबे बिनिफ्राय बिसिम बे गुवारा नैबे गुवारा 4 इन्सि। माने जों नैबेखौ होआबा नैबे ABC होआब्ला ओरैबो लिरजायो रोजा सानजाब गुवार सानजाब लावथाइ। बेयाव डिभाइड होनानै 144 बिदिबो होजायो। नों ABC होबाला मोनसे आखर लिरबानो जोबगोन आरो नैबेबायदि रोजा गुवार लावथाइ बिदि होयोबोला गोलाव गोलाव लिरनांगोन। जायखिजाया नोंसोर बबे मोनसेखौ लाबानो जाबाय, मोननैबो एखेसो। जास्ट बे ABC बे रोजा गुवार लावथाइ। आङो नैबेखौ बनायनोसै। बेखौ लाबोफिननोसै आं इयाव। बे जाबाय गासिबो फर्मुला। एबार मेथ्सआव थांसै। ए इन्टु बि इन्टु सि दानिया 144 बेखौ लाबोबाय। आं नैबे रोजाखौ ए होननानै मुं होबाय आरो नैबे गुवारखौ बि होननानै मुं होबाय आरो नैबे लावथाइखौ सि होननानै मुं होबाय। जुदि नैबे रोजा आरो गुवार बेखौ लानायबा आङो बिदि मुं होलायनांलामोन। दायो ABC होनना लानायखाय नैबेबायदि ए बि सि होनना मुं
होनो नांबाय दानिया एआव मा दोङो 3 इनटु बिआव मा दोङो 4 इनटु नैबे इनटुआ बे हादों दे 12 सिआव 12 दोङो माने नै एआव मा दोङो रोजाया 3 लाबोबाय बि नैबे बिआव मा दोङो गुवाराव नैबे गुवाराव 4 सिआव 12 नै 12 1 4 4 दा बेखौ गासैजों सानजाबदो 3 इनटु 4 12 12 इनटु 12 144 144 दानिया बेखौ 144 जों नैबेजों रानदो नै बे फर्मुलाखौ नालाय बेखौ रानबोला 1 बेसेबां मोनखो 1 CFT सोरबाया KB होननानैबो होनो सोरबा CFT होननानैबो होनो जायखिजाया नोंथांमोना माखौ बाहायनो हागोन नैबायदि दायो नोंथांमोना बेखौ रोंबाय जानो हागौ आं खनसे बुजायना होफिनबावनो नैबे जाबाय फर्मुलाखौ लाबोबाय आं बेयाव ओमफ्राय नैबेखौ होननानै मुं होबाय रोजाखौ नैबे गुवारखौ B होननानै मुं होबाय B आरो नैबेखौ लावथाइखौ C होननानै होबाय C दानिया 144 दा नैबे आव बेसेबां दोङो 3 इन्सि 3 Bआव 4 इन्सि 4 आरो Cआव 12 जेबो गैया ओमफ्राय नैबे 144खौ 144 लाबोबाय दानिया नैबेजों गासैखौबो 3 4 12 गासैखौबो सानजाबबाय 144 मोनबाय दा नैबे 144खौ गाहायाव लाबोबाय बेजों रानबानो बेसेबां सेफटि बेखौ मोनसिगोन आं मोनसे खिथिबावनो एखे हमना ला नैबे रोजाखौ 6 लाबाय नैबे गुवारखौ बेसेबां लानो 8 लानोसै 8 नांला 4खौनो लानोसै रोजाया 6 ओमफ्राय गुवारा 4 लावथाया 12 लाबाय आं एबाराव ओरै लालायनोसै रोजा सानजाब गुवार सानजाब लावथाइ एबा गोलाव डिभाइड 1 4 4 दै बे ABC खालामबाय आरो दायो आङो बर' खालामलायबाय नै दानिया रोजाया बेसेबां 6 नैबे रोजाया 6 इनटु गुवारा बेसेबां 4 इनटु लावथाया बेसेबां 12 144 दाना बेजों इनटु खालामदो 6 इनटु 4 24 इनटु 12 188 जागोन नामाथाय 6 इनटु 4 इनटु 12 288 बेखौ 144 जों रानबोला 2 8 मोनबाय बेखौ 144 जों डिभाइड खालामबोला 2 CFT बेसेबां मोनबाय बेबायदि खालामनो हायो काटनि हिसाबखौ दै आरो आं मबाइलाव खोन्थानोसै मबाइलाव माबायदि खालामनो नायदो मबाइलनिया सहजसिन हमना ला रोजाया दोङो नोंहा
दैनिखौनो खालामना खिथिफिनसै 3 रोजाया 3 आरो बेदि रोजा गुवार लिरलियाबाबो जायो ओरै लिरबाबो जायो दे 3 into 4 into 3 into 4 into 12 बेखौ बुजायगोन 3आ गुवार रोजा 4आ गुवार आरो 12आ गोलाव होननानै बेखौ बुजायो बेखौ डाइरेक्ट जों ओरै खालामनो हायो 3 into 4 into 12 144 बेखौ जोङो डाइरेक्ट इकुवेल टु लाफानो ओरै राननो हायो 144 जों बे फर्मुलाखा नालाय दायो 170 ओंखारबाय दैनियाबो एखे 170 ओंखारनायमोन नालाय नैलाय 170 बिदि आरो डाइरेक्ट जोङो मोनो दानिया जोङो नैबेखौ खालामलायनोसै बेखौ रोजाया बेसेबांमोन 6 into नैबे गुवारा बेसेबां 4 into 12 2 double 8 दा बेखौ डाइरेक्ट 144 फर्मुला रानबाय 270 नैबायदि ओंखारो आरो ओमफ्राय आरो मोनसे आं फोरोंबावनो नामायदों मालाबा नैबेबायदि आरो 3 into 4 into 12 आरो मालाबा ओरै मोनब्रै जायो बेखौ नोंथांमोना मा होननानै बुजिगोन बेथ' रोजा जाबाय नैबे जाबाय गुवार नैबे जाबाय गोलाव नैबे मा पिस माने खैथा दोङो बातामा नैबेबायदि साइजनि बेसेबां खिमिनि गुवारा रोजाया बेसां गुवारा बेसां गोलावा बेसां बेबायदि बातामा गंब्रै दोङो होननानै बुजायनाय जायो ओरै लिरबा 3 into 4 into 12 बेयाव 4 होबाला गंब्रै होननानै फोरमायनाय जाबाय 10 होबाला 10ता होनाय जाबाय 5 होबाला गंबा बिदि बुजायनाय जायो बे इन्टुनि उनाव होनाया पिसखौ बुजायनाय जायो अब्ला 4 होबाला बेसेबां जागोन नैबेबायदि बातामा गंब्रै दोङो होननानै बुंनाय जासिगोन अब्ला जों बेखौ मादि खालामनो 3 into 4 into 12 into डाइरेक्ट नैबे 4खौबो लाखादो 4 5 7 6 576 मोनबाय बेखौ डिभाइड खालामदो बेसेबां फर्मुला जोंहा 144खौ रानबोला 470 मोनबाय बिथिं 470 4CFT आरो जों मालाबा बिदि गथा गथा मोना पइन्ट गोनां मोनो बे पइन्ट गोनांखौबो माबायदि हिसाब खालामो आं फोरोंखानो हमना ला रोजाया 2 into गुवारा 6 into गोलावा 8 गंसेल' आरो गंसेल' लाबाय आङो अब्ला बेखौ जोङो गंसेबाथ' इथिं से सानजाबसे सेयानो नालाय बेखायनो होआबाबो जायो बा गंब्रैबा इथिं 4 होनांगौमोन गंबाबा 5 होनांगौमोन इन्टु होनानै दा गंसेल' लाबाय बेनिखाय आङो जेबो होला दा 2 सानजाब 6 सानजाब 8 96 मोनबाय बे 96खौ जोंहा फर्मुलाया मामोन 144 बेनो रानबाय नै 0.66 माने आधा केबिनि माय बारा आरो आधा सेफटिनि बारा अब्ला जोङो बेखौ बेसेबां फैसा होनांगोन बेखौ डाइरेक्ट जोङो इन्टु खालामनो हायो दा बेखौ जों जेबो खालामनांला डाइरेक्ट इन्टु थुदो नों सेफटियाव 500 थाखाहै बायदोंबोला 500 थुदो नै नोंहा 333 रां होनांगोन बेसांखिनि गुवारा 2 रोजाया 2 गुवारा 6 आरो गोलावा 8 बेबायदि महरनि दंफां बायनो थांनायाव नोंहा 333 बिदिनो फैसा होनांगोन आरो खनसे खिथिबावनो रोजाया 3 माबा गुवारा 5
गोलावा 12 बेबायदि गंसे बाटाम बायगोन नोङो अब्ला नों बेखौ ओरै सानलायदो आं फोरोंनाय बायदि 3 होबाय सानजाब 5 सानजाब 12 180 खौ जोङो फर्मुलाया मामोन 144 बेदो रानबाय 170 25 माने 3 फुट दोङो बियो 170 3 फुट दोङो दा बेखौ नों बेबायदि हमबाय थानांला इकुवेल होबा होजायो बा इनटु खालामबा खालामजायो नों 800 थाखा सेफटियाव बायदों बा 170 नि बारा अब्ला नोङो डाइरेक्ट इनटु खालामदो 800 होदो नोंहा बेसेबां जागोन 1000 होनांगोन नोङो 1000 रां बेसेबां किमि बाटामाव बेसेबां किमि बाटामाव नोङो 1000 रां होनांगोन बेबायदि जोङो हिसाब खालामनो हायो दिनै जोङो नैबेबायदि हाखावनाय बाटामखौ जों हिसाब खालामबाय आरो गाबोन जोङो गथा दंफां गथाखौ माबायदि गथायावनो नैबायदि सेफटि बरननो हायो हायालासेनो माबायदि सेफटि बरननो हायो बिनि सोमोन्दै जोङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनोब्ला साबस्क्राइब खालाम जाहाथे उननि समावबो बेबायदि मोजां भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनबाय थायो हामबायसै